Halo guys, खुलुमबाय बयखौबो जोंहा बेरायहैनो ओंखारलायबाय आरो उदालगुरियाव नोंथांमोना नुवाखैबा जों दायो देखायलांबाय थागोन नायलांबाय था ओरैबायदि बरिया सिनारिफोरा बिबार बागानफोरा खायला खुयला बिबार बागान ओरैबायदि मोजां मोजां दङ दिन्दां खोन्दांबो दोङो ओमफ्राय जरा जराबो नुयो ओमफ्राय सेंग्राफोरा सिख्लाफोरनो बेग लाना होनायखौबो नुयो लोगोसे आंहा मबाइला iOS 18खौनो आपडेट होआखै दोनै बेखौनो होनो थाखाय उदालगुरियाव फैनाय जादों जोङो थांनाय जागोन आरो आवगायलांदों आंहा iOS 18खौनो आपडेट होआखै दोनैसो उदालगुरियाव 5Gआव होनो थाखाय जोङो दायो उदालगुरियाव आवगायलांबाय थादों गाइसमोन लोगोफोर जोंहा उदालगुरियाव बेरायथाराखै थावसो खांनानै जाय फुलबारिसिम बेरायनो फैलायबाय जोंहा थांदों आपडेट iOS 18 आपडेट होखांसिखांबाय जोंहा फुलबारि बेरायनो फैलायबाय नै लामाया नै हालोदखौ नाय गिलौलौ मैदेर थाथावथावसो नै गिलु बालौ लोगोफोर बेनो फुलबारियानो फुलबारि लोगोफोर जोंहा फुलबारि मोनफैबाय नै गारि पार्किं खालामदों लोगो सासे उदालगुरिनिफ्राय मा सफैखो दैखौ मोजां नुदों माने kapal sengaja menjawab apa ke potak itu extra malam nih zora bekuna bunga Fulbari guys सोरहाबा बेटि जाबायब्ला बेहाय लाबोनानै गेलेफैनो हागोन गाइसमोन थांनो बेवहाय दै हांबाय सानफाया नै लोगोफोर सोरहाबा बेटिफोर दोङोबा नै बेहाय बेटा बेटि दोङोबा बेहाय मोनगोन गेलेफैनो हागोन नै बेहाबो गेलेफैनो हागोन नै वाव ओरैबायदि बरिया जायगा बियो फुलबारि उदालगुरिनि ओरैबायदि बरिया सुइमिं पुल बियो नै गाइसमोन सुइमिं पुल वाव नै जोंनिया रागा जोंनांगौबा बेखौनो मोनसे बुफुनासो लांगोन जोलैनो नै सिखावबो दोङो जोंनिया बाहाय गोसोफोराबो बेखौ बुफुनासो लांगोन जोंनिया फुला गाखोनो ना खाजागोना गाखोजाया गोदो नालाय आइसिंसो गाखोग्राया जों दायो बेहाय गाखोगोन गाइसमोन बेहाय गाखोगोन जोङो नै बेहाय बाय बाथौखै लासिगोन नै गाइसमोन जों बेहाय गाखोगोन दायो बायगोन ना मागोन गाइसमोन नै जों बेहाय गाखोनाय जाबाय नै इसोर गोलैबा गैलालै नाय पाहो आं गाखोआ आयौ नाङा इसोर गोलैगोन आयौ गाखोआङो गिलोलो थैगोनसो खर' मिजिंनो लाङो बाल हाया बेयाव गाखोनो हाया हनै मालायसा आहाबो देनां सालाबोगोन नै
Fataba, paman bayi salah pakai. Ya. Kapal kelai jeng tis stop kemana higon. Jeng gui kai, mana jeng le. Bena जाबाय फुलबारि बेखौनो बुङो फुलबारि जाव लाबानो ओरैसो माथो खायलेंलेंसो ओरैसो लालाङो केमेराखौ लाबानो ओरैसो नै गाइसमेन खायलेंसो लाबा Jinggalalala nono gourlay jadang जोङो लोगोफोर nono gourlay jadang nono gourlay दिनैसो मोनदों आगोलाव खालानि होनो रोङासै जोंखो आगोलाव जों जोनोम जाबा बेबायदि गैयामोन बेखायनो जों दायो जाफैबाय गाइसमोन नै सासेया लंपेन्टआव सानदायना होजोब्बायनो आहाबो दोङो आंबो खाया आहा लादोंसो न'आवसो गारहैगोन आहा सानथायखो नै लोगोफोर बिबारा ओरैबायदि मोजां नै फुलबारिनिया ओरैबायदि समायना रमायना नै बिबार बागाना नै ओरैबायदि मोजां समायना रमायना बेखौनो बुङो फुलबारि जों दायो थांनाय जासिगोन नै मैदेर फैनो नै बेखौ खानो मोना दै लोगोफोर बेखौ खाबा 10,000 जुरिमाना दोङोनो बिबारखौ खानो होआखै जोंबो खायाखै जोङो नै जुमाल'सो होदो जोङो खानो मोनानो गाइसमोन नङाबा 10,000 जुरिमानानो जों दायो थांनाय जासिगोन ओरैबायदि मोजां नै लामायावसो बियो जों हायबाय फुलबारिनिफ्राय नै हाजोसो हाजो सब हाजोसो जों दायो ब्रेक गैयै सलायलांसै माने सिगाब सानांला बेनिफ्राय ओंखारनायखौ माने नै गोथौसो नै सोगाब नांला गारिखौ दायो अफलाइनावनो सलायलांदो ओरै थांदो Begeng nih lapia sampai nana biau nih parkir sampai nana parkir ini sampai sini Utalguri जाखांबाय लोंखांबाय दा न' फारसे दावबायलांसै ना मा होनगोन आवगायलांसै गाइसमोन जोङो न' फारसे आवगायलांसै नै वाटार लोंनो जोङो